जेब्ला आंनि फिसाया जेलाव दङमोन थांदोंमोन जोङो फेरेंगानाव नाथाय जोंखौ एसेबो मोजां बाथ्रा फंसेबो जोंखौ बुङाखै। इउपिपिएलआव 17 बोसोर थाबाय। 17 बोसोरावबो आं जेबो मोना रायहरनोसो फेरेंगायाबो जोंनो लुलायबाय जोंनो थाखा गारबाय जोंहा गारि दंजायोमोन मिथिं थिथिं जों गारि हरनो दा थाखा थांबाय गैयालाबो अनेक थाखा थांबाय जोंखौ दा नाया। नोंथाङा मा मुं? आङो रतन। आवगायाव नोंथाङा बबे दोलोआव दंमोन? आं इउपिपिएलआव दंमोन। इउपिपिएलआव दंमोन। दा दिनै बिपिपिआव जगदान जाफैबाय बेनि बेलायाव नोंथाङा मा मेसेज होनो सानो? आं इउपिपिएलआव 17 बोसोर थाबाय। 17 बोसोरावबो आं जेबो मोना न'बो मोना माबा मोनसे मोननांगौ मोन्थायखौबो मोना आं बेखायनो आंबो बिपिएफआव जगदान जाफैबाय। आंनो जिसिआ बाहायखौनो आं बेखौनो जगदान होनोसै। दिनै आंनि फिसाफोर फरायनाय दङ थाखा फैसा एसे बिहैयो रायहरनोसो फेरेंगायाबो 17 बोसोर थाबाय आङो बिनि अफिसाखौनो जोंनो लुलायबाय जोंनो थाखा गारबाय जोंहा गारि दंजायोमोन मिथिं थिथिं जों गारि हरनो दा थाखा थांबाय गैयालाबो अनेक थाखा थांबाय जोंखौ दा नाया मेम्बाराबो नाया चेयारमेनाबो नाया बेनो दा बबे समस्ति गोलैयो? आंनि थुक्राझार बिसिडिसि औ थुक्राझार बिसिडिसिनिफ्राय फैदों आं। नोंथांमोना दिनै जे बिपिएफ दोलोआव जगदान जाफैबाय आरो बिनि उनाव माखासे इउपिपिएलनिफ्राय फैनांगौ मानसिफोर दंबावो नामा? दंबावो आं गोबाङै दङ दिनैहाय जों 12 जन फैबावगौमोन हास्लाबाखिसै माने बेलासि जाबाय खामानिया हाजिरा मावग्राफोर दङ नालाय फैगोन होनदोंमोन जिखिजाया फैबावगौना 30-40 जनसो दङ जोङो हौवायै हिनजावै फैगासिनो दङ। दिनै 12 जन फैबाय जों इउपिपिएलनि जोब जों गासिबो जों जिसिआ बाहाय सुमफ्रामारिजों जाफैबाय। बिथांखौनो उननि समावहाय बे ओनसोलनि दैदेनगिरि हिसाबै मोननो लुबैयो नामा नोंथांमोना? औ जों बेखौनो सापर्ट होगोन जों बेखौनो उननि थाखायहाय सापर्ट होनानै मोजां मोनो ओंखायनो बिजों जों फैबाय। नोंसोरनि 14 समस्तियावहाय सुमफ्रामारिखौ साबेसेसो मानसिफ्रा मोजां मोननाय मानसिफोर दङ होननानै नोंथाङा सानो? जोंनावथ' मथा मथि 50% मोजां मोनो जिसिआ सारखौहाय जोङो। फैबाय थानाय समाव जिसिआ सारखौनो नोंथांमोना हेफाजाब होबाय थानो गोसो? जों बेखौनो हेफाजाब होगोन। जोङो इउपिपिएलनिफ्राय फैदों बेखौनो जों मोजां मोननायखाय जों बेजोंनो जगदान होनो फैबाय। रिथि नार्जारि। बबे समस्तिनिफ्राय फैदों? जों लाइमुथिनिफ्राय फैदों। ओमफ्राय आवगायाव नोंथांमोना बबे दोलोआव दंमोन? दिनैहाय इउपिपिएलआवनो माबायावनो जोङो फैफिनबाय बिपिएफआवनो। दिनै साबेसे मानसिफोरा बिपिएफआव फैखो नोंसिनि गामिनिफ्राय? जोंनिफ्राय दा जोङो गारि गंसे लानानै फैदों 10 जन जोङो दा दङ। आरो उनाव फैबावगोन नामा? आरो उनाव फैबावगोन औ। ओमफ्राय जों बिराद खस्थ' जाबाय बेयाव थानानै जोंहा दा फिसा फरायनाय दङ आरो आंनि न'खराव बिराद गिदिर जाथाय जादों जों रावनिफ्रायबो अननाय मोनाखै बेनिखायनो जों दिनै गिदिंनानै बेयाव फैफिनबाय। आंनि बेनो आरोबाव आं बुंनो गोसो जाबावो जेब्ला आंनि फिसाया जेलाव दङमोन माबानाव थांदोंमोन जोङो फेरेंगानाव नाथाय जोंखौ एसेबो मोजां बाथ्रा फंसेबो जोंखौ बुङाखै बेनिखायनो जों गोसो गाबनानै गिदिंफिननानै जों बेयावनो फैबाय।